बेरेफुंजानि रिक्सुआ मंकीजोंसो गेलेदों नेरानो जेबो नुवा खुवाजों फैदो नुदों दुगामारा जेबो नुवा खुवाजों हाय लोगोफोर खुलुमबाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा फुंनि टाइम एसे सान्दुं दुंबाय आरोना लोगोफोर स' ओमफ्राय आं बिदिनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै दिनैजाय गुसु मोनदों आरोना ओरैबायदि गुसु सान्दुं एसे दासो दुंखांदों होनबाबो माने थान्दा आरोना थान्दाखौथ' बुंनांला आरो मा होनबावनो ओमफ्रायो मैयानि एसे गरसे बास माबानाय आग्लायनाय दंमोन ना लाब्रायाव होखोन्दा बेखौ माने आं आलुजों भाजा एवफैनोसै आरोना भाजा लाब्रानिफ्राय भाजाया गोथावसिन जायो आरोना लोगोफोर स' आङो दाथ' खैथा जाखो 9:31 जाबाय 10ता जासिगोनानो ओंखामबो जानना होखाबाय भाजा एवनोसै नायलांबाय थादो होमबा लोगोफोर आंनि ब्लगखौ मैयानि गरसेखौहाय भाजा एवफिननोसै आरोना आलुजों इनो मा लेथ्रा बाथ्रा जाखो खुगायावलाय उफुंग्राखौ जायो नामा सोरबा बिदि एसे हाफ्रामगोन आरोना माने बेयाव संख्रि बानलु हाबनायनि थाखाय आलुजोंहाय आङो गोथाव मोनो जानो बाबि आं गोथाव मोना ना जाया आं गोथाव आलुखौसो जायो जा दाउखा फैदोंना दिनै मिथिया मानो दाउखा फैदों मा होननासो दाउखा फैयो बाबि बालुखौ एन्जर जायाखै बायरावसो दोननांगोन आङो औ ओमफ्राय बैग्रिखौबो जायाखै ओमफ्राय आं बैग्रिखौलाय माथो जिनायसो नुदों जिखानाय बे बिनिफ्राय जिया बे जोंना बानलुखौ ओंखाम संग्रा सिङाव दोननो हाया आरोना लोगोफोर मैगंफोरबाबो एन्जरा माने बोनानै लांजोबो औ आं बानलु ओंखामजों जाया आलुखौसो होयो टमेट' थाइनै थाइथाम थाइब्रै दङ खाखानाय ओमफ्राय थाइथाम बिदि गोमोन मोनदेरो आङो बाथोन खालामसै आरोना मर्निं आरो माथोबाव ओरैनोथ' फुङाव ओंखाम जाया खेबसेनो आं सानसुनिसो संखायो आरोना ओमफ्राय दा थाब जासिगोन आरो 12टाफोरावनो जासिगोन 11:30फोरावनो जासिगोन आरो उखैबानो माने उखैनांसिगौ र' स्कुलबो गैया नालाय दिनैथ' सानडे ओमफ्राय गाबोनबोथ' दमासिनि थाखाय बन्द' समफोरबो गाबोन संक्रान्ति होन्दों नामा मानडेआव आंथ' मिथिला गाबोनथ' नोंना स्कुल दङ गैया गैयाबालाय माथो होनदों सोरनिखौ होनो आंनिखौ होनदों रावनाबो स्कुल गैया होमबा सोरनि सानसुनि नामा सिन्थासो सोरनि स्कुल थानांगौ सोर होना माला स्कुल दं होननानै सोर होना स्कुल दं होननानै होमबालाय माथो होनखो नोंलाय होनदों होननानै गेलेयाखैबो बैथिंजाय दलखौनो थाथेर आरोना बे बिदिनो मालायबा रागासो जोब्बाय जाम्बा नालाय रागा जोंबाय रागा जोंदों होनलाय नोङो आंजोंबो गेलेया नोङो रागसु गोथो गेटआव आंजों गेलेयानो बियो गेलेयानो बादोंनो सानैजोंनो फुथुला मोनसेखौनो सिख'लायबाय थायो दलखौनो थाया सोरांबाथाय मा ओंख्रि जानो मा मानो बिदिल' मोनसै आरोना लोगोफोर बाबि मा ओंख्रि दङ दाहाय संनाया जेबो गैया ओंख्रियानो आलुजों गरसेजों भाजा एवनोसै ओमफ्रायो ना दङ आरो आंनि नायालाय बोरो बेनो नोंनिबो गासिबो जाजोबगोन ओमफ्रायो बे दाहाय मोनायाव मा लायो संनांगौबा संसै आरो संनाङाबा संला आरोना आं टमेट'खौ थाइनैसो मोनदेरोबा बाथोन बानायसैना थाइब्रैथ' दंखायो अलरेडि बे फिसा फिसा टमेट'आ गोथाव जायो आरोना ओमफ्राय आंना माने दासान्दि गेस्ट्रिक जागासिनो दं मिन्थिया आं मानोथाय मैयाबो लाब्रा जानानै ओरैबायदि गेस जादोंना मोनायाव असान्थि मोनदों आरोना आङो बांद्राय बान्दा कफियारि बिदि लाब्रा लुब्रा बायदिसिना जाबा गेस जायो आरोना आंना उदैया मानोबा सहायनो हाया मिन्थिला आङो मानोबा बिदि ओमफ्राय दाउदैखौबो
दावदै रुयोना गथा गथा आं बेखौबो जानो हाया आरोना लोगोफोर दैसेनि बारा जाबा आरो दैसे जानायावनो बबेबा समावहाय ओरैबायदि गेस जायोना बुंनांला आरोना आं बेनि थाखायनो बांसिन मा खालामो मामलेट जायो आरोना आङो मामलेट होनो सोरबा होनो अमलेट माने अनेकथा जायगायाव आलदा आलदा होनो नालाय लोगोफोर ओमफ्राय दमासिनिथ' आरो देनो उवालबो गैया ओमफ्राय आं मेसिनावसो मैया नुखादोंना होनानै लानानै फैबाय ओमफ्राय दा माने एनथाब जानाय नंला आरोना ओमफ्राय जोंनि चिराङावहाय एनथाब होनो आरोना ओमफ्राय नैबे क'क्राझारावहाय बोराइनियावहाय माने सिथाव होनोलायनो एनथाबखौहाय सिथाव होनो आरोना लोगोफोर ओमफ्रायो जोंनि हरै चिराङावबा सिथावखौ माखौ होनो मिन्थियोना थावनि सिथाव दैनि सिथाव होनोना बिदि थावनि लारु जे एवो बेखौसो होनो आरोना ओमफ्राय बिथिंजायलायनो बे एनथाबखौनो सिथाव होनो आं माने एखमबा ना कनफिउस जायो आरोना दाख्लैबो आंथ' स्कुलाव हायनानैखौ दोनलाङोना ओमफ्राय आब'मोनजों बिदिनो आङो एखमबा फिथा जाहैलाबायो आरोना ओमफ्राय एखमबा जाया एखमबा जायो आरो मैया लाबोनानै ओरैनो दोनदों आं खेवाखै आरोना बानलु बिसिङावनो दङ ओमफ्राय जाय मा जागोन होनबा आङो माने फिथाखौ जानो मोजां मोना आरोना लोगोफोर फिथाखौ जाबा माने आंना गारामाव नांथा मोनो आरोना आङो बेबायदिनो ओमफ्राय दानाबा मा जाखो सिथावबो सावगोन बिदि होनबाय आरोना आं सानबायखि दैनि सिथाव बिदि थावनि लारु सिथाव सावगोन खोमा बिदि सानबाय आरोना है साला जानोसै बिदि सानलायलायबाय आरोना आं गोसो सिङावहाय ओमफ्राय माने आं जानो बिराद मोजां मोनो आरोना थावनिखौ लेथ्रा जाजोब्बायखौ साफा खालामसै ओमफ्राय दानाबा सिथाव सावगोन होननायखाय आं सानबायखि जानोसै बिदि सानलायलायबाय दाना उनाव नायबा एनथाब एनथाबानो गुद गैया आरोना आंलाय बेखौनो सानलायलायदोंमोनखि थावनि सिथावलै जानोसै बिदि सानलायलायदोंमोन आरोना आङो नै ओंखामा गाबबाय नै जालांला आलुखौ दोन आलुखौ गारहरनाङा मा गारलानासो दोनजोबसै बे आंहा जाबनासो दोननो नागिरदों बबेबा जायगायाव ओरैबायदि कनफिउस जायोना लोगोफोर ओमफ्राय जोंनि चिराङावहाय माबाखौ जाग्राखौहाय बिदिनो दा ओरैथ' गसाइगावआव खाजा होनो आरोना ओमफ्राय जोंनि चिराङावहाय मा होनो मिथिबाय मेथाइ होनो आरो ओमफ्राय गसाइगावआवहाय मा होनो होनबा मेथाइ होनबा बै गुर मेथाइया बेखौसो बुजियो आरोना ओमफ्राय जोंनिथिं गुर मेथाइखौ गुर मेथाइयानो होनखायो ओमफ्राय ओरैनो दस्रा जाग्राखौहाय मेथाइ होनो आरोना मेथाइ लाबोयो होनोमोन जोङो ओमफ्य बिदिया माने आलदा आलदा होनोबो आरोना कनफिउस जायो लोगोफोर ओंखामा जाबाय आरोना ओंखाम बन्द खालामदों होनलाय एसे संलाय होनदो आं गोरलै गोरलै भाजाखौहाय हानानैहाय एवना लागासिनो लोगोफोरा ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' 1 hour later बाबायनो बाबाय 2000 years later आया मा जाखो बेलाय दलद बिसिनायाव उन्दुदों माबा बिसोरनो गानजुआनो गैया नै सुइटारखौसो गानजु लाना उन्दुदोंमोन मा नांगौ नोंसोरनोलाय टिभि नायनायालाय मा जाखो टिभि नायगासिनो दं गावसोर सानैबो दलद थाया ना बेबायदिनो दे मानो उन्दुदेरलाबायनांगौ नोङो मानो उन्दुनांगौ खोमोना सिथाबजोबो ना गस्लायाव सानजों नुदों माबायदि नांलायलायबाय थानोसै बिसोरजों गान्दु गैया गान्दुखौ गाग्लिजोबो ना बिसोर बेखायनो बेयाव दोना आङो गान्दुखौ ओरैनो बिसनाल' बसायनानै दोनो उन्दुलाबाय थायो A few moments later खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' बेलासि टाइम सनालजों आंजों नै बेरायनाय फैलायबाय आरोना जोङो र' नायलांबाय थादो होनबा दसे लामायाव बेरायलांसै जोंहा बेलासिनायखाय गथ'फ्रा क्रिकेट गेलेदों बैयाव
मा बास लायदायोबा जों दाख्लै फैदो सफैयामोनलाय सनालजों आंजों फैबा नैबे बासानोमोन खोमादां जों एसे खोमसिनानैसो फैबावदों जोङो नोंखागौ ना जों दाख्लै फैनाय बाससोना बियो ना दाख्लै सता मामिनाव थांनानै फैनाय जों बासा बेनोमोन जों मोनानानै सफैलायनाया एक दुइथा मा एक दथा बेलाय जोंलाय सयथा ना बेसेबां सफैदोंमोन ना सयथा ना साराय पासथासोआव सफैदोंमोन खोमा एसे थाब सफैदों दिनै 5:10 जादों हा गुसुथार आरोना थान्दाथारनाय गोजोन माखौ बे गारिखौ फिथा गारि सालायग्रा होननानै देखायहरगासिनो आंनो मोनाहांबाय नालाय बेखायनो मोजां नुला फ्रन्ट केमेराया ओरैनो बरिं मोननायखाय ओरैनो लामायाव दसे थाबायफैबाय आरोना जों थांफिननोसै ओरैनो दसेल' फैदों आरोना